Hello guys, मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोनाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। नै जोङो लोगोफोरजों मोनसे जाम्फैयाव ना बोखांगासिनो दङ। माबायदि मोनो नाफोरखौ नायलांबाय था जोबजासिम। जोंहा नै बोखांगासिनो दङ। बारलिखौ जोंहा 7था मोनजेनबाय। आरो मोनबावगोन ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो जाबाय चेनेलखौ। लोगोसे लाइक कमेन्ट खालाम। नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आंखौ। Nali. Ini nak lah ni, nasi betul. Ni bendi asna. Ini kaca ni ya, bro. Ini kaca ni sih. Hei, langsung milih barang. Nailai. Singgih suka. Horot bi, ini. Awas ku biu hujai. Sudirkan bra. Này á. Mana ada? Ini dar ke cek gurih. Tangkrai bu muna jeng doननानै खारखोबाय जानांगौ उनाव मा खालामनो जों सोलाबाय बोरियावसो होजालायबायसो होजानांगौ